दिनै जिहेथु 74थि सुबुंखान्थि सान, भारत हादोरनि गणतन्त्र दिबस, बे गणतन्त्र दिबसनि थाखाय आं नोंथांमोननि गासैबो चेनेलनि जुगै हादोरनि गासैबो सुबुंनो आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावबाय। जिहेथु एबारनि जिथु टिम, बे टिमा जाहैबाय जन भागिदारि, participation of common peoples, बेखौ लानानै एबार माबादों। जिहेथु भारतबर्षआ मोनसे आसानि देश आरो बे हादोराव मोनफ्रोमबो डेम'क्रेटिक मुभमेन्टखौ नोजोर होनानै गासैबो हारि माहारिनि समयसाफोरखौ सुस्रांनो थाखाय सरकारा आखायाव लादों। थिग बिदिनो जों खौसेथि बर' सुबुं आफादाबो गाव मोनथायनि थाखाय जों बिटिसिनि बायजोआव जाहाथे जोंनि राजखान्थि मोनथाय, जोंनि सोलोंथाइ बा रांखान्थि भाबै दावगानो हानायनि थाखाय जों गोलाव सम मोनसे सोमावसारदों। जोंजों लोगोसे गोबां आफादफ्रा बेयाव नांफादेरदों। थिग बिदिनो जोंनि सोमावसारनायखौ नोजोर होनानै, मान होनानै भारत सोरखारा आरो आसाम सोरखारा जोंनो गावखुंथाय मोनसे होबाय दिनै, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल। बेनि थाखाय आं भारत सोरखार आरो आसाम सोरखारखौ नोंथांमोननि चेनेलनि जुगै दिनै गोजोननाय बावदों। आरो नोंथांमोननो मोनसे फोरमायनो लुगैदों, जिहेथु गाबोन 27 जानुवारि, जिहेथु थामथि बर' गोजोन गोरोबथा जाना थांबाय, दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै फ्रेक्सन, लोगोसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद इउबिपिअ, जिथु थामथि बर' गोजोन गोरोबथा जाना थांबाय, बे थामथि बर' गोजोन गोरोबथानि बिटिआर सुक्तिनि गाबोन थामथि बोसोरारि फालिगोन जोङो बेयाव सानजारि नोगोर सिमेन्ट साफारियाव। जोंजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला थाफागोन। जों जयैनो बे हाबाफारिखौ फालिनो थाखाय जों आखायाव लादों। आरो बेजों लोब्बा लाखिनानै दाख्लैसो जोंहा जिहेथु 5, 6 आरो 7 अक्ट'आव जानुवारि दाननि बेयाव जोंना खौसेथि बर' सुबुं आफादनि इउबिपिनि जिथु मेरु गौथुम जालांबाय गौहाटिनि श्रीमन्त शंकरदेब कलाक्षेत्र, बेयाव जोंहा गोदानै मोनसे आफाद दानाय जादों। आवगोलनि गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानाय जादों। बे गोदान आफाद बिबानगिरिफोरनो जों गाबोन मोनसे बिबान गथायनाय आरो बिबान गथायनायजों लोगोसे समायखिरा लानाय मोनसे हाबाफारि लादों बे सानजारि नोगोरावनो। आरो बेनिखायनो आङो जोंनि गं 22 जिल्ला बिटिआरनि बायजोआव जेसेबांनाखि जिल्लाफोर, जिल्ला आफादफोर दं, जिल्ला आफादनि आफाद मानगोनां आफादगिरि, गाहाय नेहाथारजों लोगोसे बिथांमोननि मावथि फारिया आरो गोदानै जिबिलाक मिरु आफादाव बिबान मोनबाय, साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ समायखिरा लानो थाखाय नोंथांमोननि चेनेलनि जुगै जों दिनै बयनिसिमबो गुरैयै हांख्रायनाय थाबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफा दावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956आव थोंजों सुलाद लानो हागोन।